गोजोन फुंबिलि बयनिसिमबो धन्यबाद होदों खौरां बिजोंनि दिबाव जाफैनाय नोंथांमोनखौ बिखेखै जों दिनै बेवहाय खौरां बिजोंखौ लेंहरनायनि मेन उद्देश्यआ जादों मेन थांखिया जादों जोंहा थांनाय 30 अक्ट'बराव सेप्तेम्बराव 30 सेप्तेम्बराव जोंहा मोनसे जाथाय जानानै थांदोंमोन जोंनि सेन्टाराव फासि नांनाय जाथाय दा बे जाथायखौ लानानै मैया मोननैसो खौरां बिजोङाव बे जाथायनि भिक्टिमनि पेरेन्ट्सआ बे जाथायखौ मोजाङै मिथिनानैब्लाबो जोंनि सायाव माखासे एलिगेसन लाबोदों दा बे एलिगेसनखौनो जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ मोजाङै मिथिनो थाखाय जों दिनै बाव जिरायदों जाथाया बे जाथायनि सोमोन्दै बिनि गार्जियन पेरेन्ट्सआ मोजाङै मिथिखागौमोन मानोना बे जाथाय जाखांनायनि उनावहाय पेरेन्ट्सआ बिनि बिमा बिफाया आरो न'खरनि मानसिफ्रा जोंखौ 17 थारिखआव बिनि सोमोन्दै मोजाङै रायलायनो जोंखौ लेंहरदोंमोन 17 थारिखआव बे 17 थारिखआवनो मा जायामोन बोरै बे इन्सिडेन्टआ जानानै थांखो बे जाथाया बोरै जानानै थांखो बे जाथायनि सोमोन्दै मोजाङै जों खोन्थाबोदोंमोन नाथाय मैयानि खौरां बिजोङाव बिसोर जोंखौ माखासे गनायथावै एलिगेसन लाबोदों दा बे एलिगेसनखौनो जोङो क्लियारिफिकेसन होननानै दिनै जों माखासे खौरां बिजोंखौ जों लिंहरदों दा जाथाया बोरै जायामोन बिथांमोना जोंखौ सोंदों रिहाब सेन्टाराव माबोरै फासि नांनो मोनखो आरो फासि नांनाय समाव गार्जेन आरो पुलिसफोर गैयालासिनो बोरै बोख्लायखो आरो लोगोसे फासि नांनायनि स्पट्स लकेशनखौ मानो बेलेग बुंदों आरो एलिगेसन होदों लास्टआव पस्टमर्टेम खालामनायाव मानो गार्जेन गैयालासिनो पस्टमर्टेम खालामखो बे मोनबा एलिगेसनखौ जोंनो होदों दा बे मोनबा एलिगेसन सायाव आं क्लियारिफाइ होनोसै ओरैबायदि जादों घटनाया गासै रिहाब सेन्टारावनो माखासे लिगेल डकुमेन्टस थायो मा होनना बुङो बन्ड साइन डकुमेन्टस दैट मिन्स कनसेन्ट पेपार डिक्लारेशन फर्म दा रिहाब सेन्टाराव गभर्नमेन्टआ एडमिनिस्ट्रेटिभआ मानो डिक्लारेशन फर्मखौ डिफाइन खालामनानै होनांगौ जाखो रिहाब सेन्टाराव दैट मिन्स एडिक्शननि बेमारा मोनसे मेन्टेल हेल्थ डिजिज होननानै बुङो खर'नि बेमार मानसिक बेमार खर'नि गोबाव समनि खर'नि बेमार होननानै बुङो दा बे खर'नि बेमार बेक्तिफोरखौ लाखिनायाव रावबो बुंनो हायाखि जों 100% जों सिकिउर होगोन जों 100% जों सिकिउर लाखिगोन होननानै रावबो बुंनो हाया बिनि थाखायनो बे कनसेन्ट पेपारखौ डिफाइन खालामनो गोनां जादों मानोना मा समाव मा सानो मा समाव माइन्डआ बिसोरना फ्लाक्चुएट जाबाय थायो दसेनो माबा मोनसे जानो नागिरो दसेनो रागा जोंफ्लाङो बेबायदिनो सिङाव मालाबा गावजों गाव जंखायलायनायाव मा जायो बिसोरो नांलायलायनाय जानो नागिरो दसेनो एदावलायो बिसोरो माखासे बिदिनो एदावलायनायाव रागा जोंलायो बिसोरो ओरैनो सिङावनो आरो जोंनि माखासे स्टाफफ्रा सिङावनो थाखायो दिनै जोंनि गेजेराव सिङाव थानाय स्टाफफ्रा 12 जन दङ गावबागाव बिबानखौबो राननानै होलायखादों आरो बेबायदि होनबा थेवब्लाबो जोङो जेसेबां हागौ जोंनि साइडनिफ्राय जोङो ट्रिटमेन्टखौ बा जोङो ट्रिटमेन्ट होदों बा जोङो नायदों जोंनिफ्राय जों इसिबां इनायजों अनागारि बिदिनो खालामाखै जोङो बेबायदि निग्लेक्ट खालामनानै जों गथ'फोरखौ जों ट्रिटमेन्ट दोनाखै गासिबो बिथिङावनो
एस ए रिहाब सेन्टाराव मा प्रसिडिउर दं मा नांगौ जों गासिबो जों होजोबदों जोङो दा बिनिखायनो आंनि बुंनांगौआ बेनो आरो लोगोसे आं नैबेखौ बुंबावगोन आं गोसोआव साननाय फैदों बिसोरो मानो 30 तारिखाव जानाय घटनाखौ एफा मोजां रायलायसेयावबो जों खननै रायलायदों खनसेया जाबाय डाइरेक्ट गावसोरनि लेखनो 17 तारिखाव गावसोरनि न'आवनो आरो लोगोसे साननै ना सानथामनि उनाव जोङो सेकेन्ड थार्ड पार्टिजों जों रायलायहैदों आरो बे रायलायनायाव नैबे दिनै मैया मानो बिसोर बेबायदि भाइरेल खालामखो मिडियायाव जों सन्देह आरो मानो बेबायदि खालामदों मानोना बै रायलायहैनायाव दाख्लै जों सानदोंमोन मोजां गाज्रि रायलायगोन बिदि रायलायगोन सानदोंमोन खिन्थु बिसोरो बेलेग सेन्सआवसो बिसोरो रायलायबाय दाख्लै मानो बिसोरो एसे पेरेन्टसा बिफाया रागा जोंनानै बुंनानै आंनो 1 कोटि होनो हागोन नोंसोरो आंनो 1 कोटि नांगोन नोंसोर होनो हागोन ना हाया ओरै होननानै बाय एसे कम्पेनसेसन बिसोरनो 1 कोटि नांगौ बेबायदि नोंसोर आंनि गथ'खौ बुथारदों नोंसोर बुथारनानै फासि होदों आंनो 1 कोटि फैसा नांगौ बेबायदि ओमफ्राय लोगोसे ओमफ्राय जों दे होमबा जोङोथ' दा नोंसोरनि मा रिक्वायरमेन्ट मा सानदोंमोन जों दिनैसिम मिथिबाय जोंहाबो माखासे कमिटि दङ माखासे मेम्बारफोर दङ जों रायलायनि एडभाइजारफोर दङ जों रायलायनि बिनि उनाव जोङो रायलायबावगोन नोंसोर जोंनोबो टाइम होनांगोन जों बुंबोदों आरो बिदिनो सानथामसोनि उनाव आरो जोङो सेकेन्ड थार्ड पार्टजों रायलायहैबाय रायलायहैनायाव नेक्स्ट मोनायाव बुंहरबाय 1 कोटि नांला 20 लाख नांगौ 20 लाख होनांगोन औ 19-20 लाख नांगौ ओमफ्राय जों आरो सानबावबाय बोरै जों बिदि होनो हानो ओंखायनो जोंबो एसे डिसिसन लादों थादों जों बिसिबां जोंथ' इनाय खालामनानै बुथाराखै जों बोरै कम्पेन्सेसन एफाराब जों होनो बेबायदि जों सानलायबाय थादों रायलायबाय थादों गावजों गाव बेबायदियावनो नै सम जाबाय सम जानायाव ओमफ्राय नै बिसोरो मैया मिडियायाव मिथिखानानैबो मिथियै बायदि जोंनि सायाव माखासे एलिगेसन होबाय बिसोरो ओंखायनो दा बे एलिगेसनखौ जोङो क्लियार खालामनो होनांगौ होननानै जों क्लियार खालामबाय ओमफ्राय बेनोसै बुंनांगौआ जों सिबां बुंदोंमोन बिसोर सिबायदि सानदोंमोन जों बेबायदि जों खालामनो हाया होननानै जों बुंखादों ओंखायनो जों दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि बुंनांगौखौ जों बुंबाय आरो एसेनोसै थेंक इउ धन्यबाद जोंखौ मा बुंदों फासि नांनायनि लकेसनखौ मानो बेलेग बेलेग बुंदों होननानै बुंदों आं दाख्लैनो क्लियार बुंखादोंमोन बिसोरखौ 17 तारिखनि मिटिंआवनो जोंहा डिटक्स रुमाव मोननै बाथरुम दङ बे बाथरुम हाबनायनि दरजानि खाथिनि खोरखियाव गाखोनानै भेन्टिलेसनाव बिसना सादोरजों फासिखौ नांदों होननानै आं बुंखादोंमोन दाख्लैनो दा बिसोरो मा बुंदों ओमफ्राय खनसेबा दरजायाव नांदों होननानै बुंदों खनसेया खोरखियाव नांदों होननानै बुंदों खनसेया भेन्टिलेसनाव नांदों होननानै बुंदों सासे मानसिया मोनथाम जायगायाव बोरै नांखो होननानै बिसोर बुंदों आरो खिन्थु आं बुंनाया क्लियारै बुंखादोंमोन आं बिसोरखौहाय दरजानि खाथिनि खोरखियाव गाखोनानै भेन्टिलेसननि रडआव बिसना सिटखौ खानानै फासिखौ नांदों होननानै आं बुंखादोंमोन आरो बेबायदि आरो लोगोसे आरो बिसोर बुंदों मा होननानै रावबो मिथिया गार्जेन पुलिस प्रखाखौ मिथिया होननानै जों केएमसिआव पस्टमर्टेम खालामबाय थानाय समावनो एडमिनिस्ट्रेटिभनिफ्राय मेजिस्ट्रेटबो फैनानै लकेसनखौ खेबनानै लांखादों लकेसनखौ फुल खेबनानै लादों आरो पुलिसबो फैदों पुलिसफ्राबो लकेसनखौ खेबनानै लांदों बिसोरो गासिबो डिटेल्स उइटनेसा दंखायो आरो ओमफ्राय बिसोरखौ दाख्लै मिथिङावबो बुंदोंमोन जों जुदि अयनायै जुदि जों बुथारमारदोंब्ला जों जुदि अयनायै बुथारनानै बेखौ फासि नांहोदोंब्ला पस्टमर्टेम रिपर्टआनो खोन्थागोन मा जानानै थैमारदों पस्टमर्टेमाव जों जुदि इनाय खालामदोंबा पस्टमर्टेम रिपर्टआनो जोंखौ खोन्थागोन जों बारग'नो हाखाया ओंखायनो जों बुंदों पस्ट रिपर्ट मेथडजों नोंसोर खार जोंबो लिगेलखौ जोङो रेसपेक्ट खालामो जोंबो न्यायखौ जोंबो रेसपेक्ट खालामो जों दिनैसिम जोङो आरो मोनसे आं खोथा बुंबावनोसै बिसोरो हिडेन हिस्ट्रिखौ बिसोरो मोननै हिडेन हिस्ट्रि बिसोर जोंनो खोन्थायाखै बे बयबो फेमिलियानो बे हिस्ट्रिखौ खोन्थालाङो दोनफैबा
मोनसेया जाबाय बे न'आवनो फासि नांफ्रामखानाय आरो लोगोसे बेहा गोसो थोनायनि मोजां मोनलायनायनि प्रब्लेम जादोंमोन। ओरैबायदि प्रब्लेम जादोंमोन मोजां मोनलायनायनि, गावबो खोन्थाना लादों बाव सेन्टाराव, आंहा सिख्ला मोजां मोननाय दंमोनलै, न'आव लाबोदोंमोन, थोनहरबायसो नामा, लांफिनबायसो नामा, ओरै होननानै गावनो बुंबाय थादों। आरो बेहा बे मोननै हिस्ट्रिखौ जुदि फासि नांफ्रामदोंमोन न'आवनो आरो बेहा गोसो थोनायनि बिदि बिदि प्रब्लेम दंमोन होननानै जुदि बुङोमोनब्ला, होमब्ला जों स्पेसियेल बेखौ केयार लाखायो, स्पेसियेल केयार लाखायो। आरो बेखौ दोनफैनायाव जोंहा माखासे मोनसे दुखु पेपार दंखायो एडमिसन फर्माव, मा 90 डेजआव मा बे प्रब्लेम खालामबोदोंमोन बेखौ जोंनो खोन्थालांनांगौ, बेखौ बिसोर खोन्थालाङाखै। बे जाबाय। आरो लोगोसे आं नैबे खोथाखौ बुङो, एकदम सैथो खोथाखौ बुङो दे, नंखाय आं इनाय खोथाखौ बुङा। मानसि थैनायाव जोंहाबो दुखु दङ, जोंबो दुखु जादों, जों बयबो दुखु जादों। जों दिनैसिम 21 डिसेम्बराव जों बे सेन्टारखौ अपेनिं खालामदोंमोन। 4 years रानिं बोसोर बेयाव दिनैसिम नट ए सिंगल इन्सिडेन्ट बिदि जाफेराखै। जों दिनैसिमाव जोङो टटेल रेगुलार क्लाइन्ट, रेगुलार पेशेन्ट 384 जन जों दिनैसिम ट्रिटमेन्ट खालामबाय, इंक्लुडिं बिपुल, इंक्लुडिं दाख्लैनि भिक्टिम, आरो लोगोसे 297 रिलेप्स पेशेन्ट। रिलेप्स मिन्स बेबायदिनो मोजां जानानै थाङो आरो फैफिननाय, सासेयानो खनथाम खनब्रै फैनाय दङ, सासेयानो खनथाम खनब्रै बिदिनो ट्रिटमेन्ट लाफैनाय दङ। दा जों गासैबो जों जुदि इनाय मावदोंमोनब्ला, इमान 384 जननि गार्जेन आरो 297 नि गार्जेन दिनैसिम जोंखौ सिंगल कमप्लेन दिनैसिम जों मोनफेराखै। आरो रावबो बुंनो हाया बे गथ'फ्रा, जोंनि अथरिटिया, जोंनि दैदेनग्राफ्रा जों बिसोरखौ फिजिकेलि एबिउस खालामो, बुयो, पानिशमेन्ट खालामनानै होनानै जों अर्डार होयो, रावबो बुंनो हाया। जोङो गासैबो गथ'फोरजों, आंखौ बयबो गथ'फ्रानो गावनि बिमाय असे बायदि आमाय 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 होनानैसो बुंजोबो, गासिबो आयं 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 होनानैसो लेंजोबो गासिबो जोंखौ, बयबो एज ए होम फिलिंस। ओमफ्राय आरो मोनसे खोथा बुंबावनोसै आं, जेब्ला इनाय जुदि खालामदोंमोनब्ला बै समावनो बिसोर मिथिहैसिगौमोन। मानोना जोंनि सेन्टारावनो बिसोरनि बिनि असे खाजिनानो जोंनि सेन्टार इनचार्जमोन, जोंनि असे खाजिना। बे खाजिनानो जोंनाव बोसोरनै मास मोनसे ना मोननै जोंनाव थालांदों। बे घटना जानायनि सानबा ना सानब्रै जों बेखौ माने गोबाव जानायखाय जों बाहेरायाव प्रेक्टिस खालामनांगौ एसे होननानै, फुजा जाथावथाव नों न'आव थांथ'दो होननानै जों थोनहरदोंमोन। जोङो बिसोरनि खाजिनखौ असे खाजिन बिसोरबो मिथिखायो। बेनि A to Z मिथियो बे फंबायानो, जों माब्रै सोलियो, जों माब्रै लाखियो, मानोना गावनो एस ए सेन्टार इनचार्ज गावबो लिड खालामदोंमोन। होमबा नायदो, जों इमान दिनैसिम ओरैबायदि जों सिबां हायो एस ए चेरिटि बेसिसावबो जों ट्रिटमेन्ट खालामदों। जों सिबां हायो, जोंनिफ्राय हायो, जों दिनैसिम 38 जन सुबुंखौ 126 मान्थ जों फ्रि ट्रिटमेन्ट खालामदों दिनैसिम। 38 क्लाइन्टखौ, 38 मान्थ सुबुंफोरखौ जोङो 126 मान्थनि थाखाय फ्रि ट्रिटमेन्ट खालामदों। आरो बिल' पेमेन्ट, खम पेमेन्टआव लानानै ट्रिटमेन्ट खालामनाय बेसेबां 167 जन मानसिखौ जोङो खम रेट लानानै ट्रिटमेन्ट खालामना, 455 मान्थ